खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव ड्राग्स फालांगिरि खालामनाय, गान्जा फालांगिरि खालामनाय आरो जुवा खेला होग्राफोरखौ हमगासिनो दङ। बेबायदिनो बरपेटा डिस्ट्रिक्टनि मासदिया पुलिसाबो गोख्रों सिग्रोमनानै जुवा खेला होग्रा गासै 7 जुवाग्रा सुबुंफोरखौ एरेस्ट खालामदों आरो बिसोरखौ कातालबुरि गामिनिफ्राय गोख्रों सिग्रोमनानै मासदिया पुलिसा एरेस्ट खालामदों। हमजानाय जुवा होग्राफोरनि मुङा जाबाय नुरुल इस्लाम, राफिकुल इस्लाम, मुक्तार आली, आफजान देवान आरो लालसान आली। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। मोनसे सोमोनांथाव खौरां, गोथार जुलिनि मोसाबाय थानाय समाव डिजे बक्सनि साखाथियाव मोसाबाय थानायावनो सासे सेंग्रा जालाया जायगायावनो जिउ गोमादों। तेलेंगाना रायजोनि सिङाव थानाय पारदि गामियाव सासे 19 बोसोर बैसोनि सेंग्रा जालाया एबा देरफुनाय सेंग्रासा गथ'आ गावसानि आलासिनि जुलियाव मोसाबाय थानाय समाव डिजे बक्सनि साखाथियाव हरखाबै गोलैनानै जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय सेंग्रा जालनि मुङा जाबाय मुत्याम आरो बे जाथाया पारदि गामि ओनसोलाव जादोंमोन। लोगोसे बे जाथाया आथिखालाव गोबां गोसारगासिनो दङ। अदेबानि बे गोलैनाय भिडिअआ ससियेल मिडियानि गेजेराव गोबां गोसारगासिनो दङ। ना ओंख्रि जानानै गोबां गथ'फोरा खिलाय गोबालाय आरो गोसा लोमजानाय जादों। झारखन्ड रायजोनि सिङाव थानाय बेंगाबादाव ना ओंख्रिजों ओंखाम जानानै सा 12 गथ'फोरा लोमजानाय आरो खिलाय गोबालाय जादों आरो गासैबो गथ'फोरखौनो फाहामसालियाव थिसननांगौ जादों। बे समाव गासैबो गथ'फोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। गथ'फोरा लक्ष्मण साब मुंनि सासे सुबुंनि न'खराव प्रग्राम जानाय समाव ना ओंख्रिजों ओंखाम जादोंमोन आरो बे नाया बरफआव दोननाय नामोन। साउथ काश्मीरनि पुलवामायाव सासे बेंकनि सिकिउरिटि गार्डखौ माखासे दुथां आखुनि उदखारिफोरा गावथारना गालांदों। गावथारजानाय सिकिउरिटि गार्डनि मुङा जाबाय सन्जय पान्डित। सन्जय पान्डितखौ फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। सन्जय पान्डितखौ उदखारिफोरा गावथारना गालांनानै खारखुमालांदों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बजालि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भबानिपुराव सासे पुलिस कनस्टेबोलखौ थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय पुलिस कनस्टेबोलनि मुङा जाबाय हेमन्त पाटवारि, हाज'नि थागिबि। रिपर्टनि बायदिब्ला बिथाङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिखानि जेंनाजों जुजिगासिनो दंमोन आरो बिथांखौ हाइ बिपिनि थाखाय थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। बे समाव गोथै सहखौ बरपेटा मेडिकेल कलेजाव पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। बे प्रि प्लान पुलिसफोरनि बे लिरखानानै लानाय प्रि प्लान मोनसे बे मार्डार, प्रि प्लान बे मार्डार। मानो होनोब्ला पुलिसा बोरै किनारामनि जायगायाव बोरै डिम्बेस्वरखौ गावथारनो मोनखो आरो डिम्बेस्वरनि न'खरनो गथाया मालासिनो बेलेग न'खरनो गथायबाय। आरो खोनानो मोनदों जायनो गथायदोंमोन बिथांमोना दा खारनानै दं होननानै जों खोनानो मोनदों। ओंखायनो बे पुलिसनि बे मोनसे प्रि प्लान आरो जोंनि हारिखौ दाय गैयै मानसिफोरखौ बिदि गावथारबाय थानायाव दैज'निबो मोनसे सिमा दङ। दिनै बर' हारिया दैज'आव गैला, दैज'निबो मोनसे सिमा दं। बर'आ जुदि दैज'निफ्राय जुदि दैज'आ मोनसे सिमा दं, दा दिनै दैज'नो बारबाय। क'क्राझार, चिरां, उदालगुरि गावथारगासिनो दङ। बेखौ खिन्थु दैज' खालामनाय नङा। आसाम पुलिसा जोंखौ बेंनो थाखायसो जोंनि संख्रि फानलु बायनाय फैसाया बिथांमोना दरमा मोनो 50 लाख, 50,000, 60,000। बे दरमाया जोंनि आइ आफानि गोलोमदैनिफ्राय थांनाय फैसा, टेक्सनि थांनाय फैसा। गुवाहाटीनिफ्राय थिनहरो उदालगुरियाव, बाक्सायाव जोंखौ नेनो थाखायसो, जोंखौ गावथारनो थाखाय नङा। They are the servant. Assam Police are the servant of the our. बिसोर जोंनि सार्भेन्टसो। बिसोर जोंखौ दिनै बिदि दाय साजायना गावथारनो मोननाय नङा। ओंखायनो जोंनिफ्राय डिमान्ड, जाय पुलिसफोरा दाय गैयै डिम्बिसरखौ गावथारदों, बे पुलिसा साजा मोननो नांगौ। खावलायनो सानो, बे उदालगुरि पुलिसनि भुल, उदालगुरि पुलिसनि बिसोरो बिथांमोना साजायनाय। बेयाव जोंहा नैबे गामिजों बै गामिजों रायजो राजाजों दावराव दावसि जानांगौ, सन्देह खालामलायनांगौ होननानै रावबो साननो नाङा। जों ज' थानो नांगोन, अलखद समाव मिलायनानै थानो नांगोन। जों जखायसेल' बर'फोर, जों ज' थानो नांगोन। बै गामियाव खालामदों, बे गामियाव खालामफैदों होननानै गावजों गाव जोङो नांलायनो नाङा, खमलायनो नाङा। जों सान्थि भाबै थानो नांगोन आरो बेखौ रागाजों नङा, मेलेमजोंसो जुजिनांगोन, मेलेमजों जुजिनांगोन। मुनजु मोसाहारिजों जों गसंथानो नांगोन। ओंखायनो आं खावलायो, बै गामिजों बै गामिजों होननानै दावराव जानो नाङा। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि।